खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उत्तर प्रदेशनि आमेठी लकसभा बियाबाव बीजेपीनि बिजाथि स्मृति ईरानीआ राहुल गांधीखौ फेजेनदों। 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव देरहानायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो बीजेपीनि आफादगिरि अमित शाह बिथांमोना बीजेपीनि सिनियर दैदेनगिरि लाल कृष्ण आडवाणी आरो श्री मुरली मनोहर जोशी बिथांमोनखौ लोगो हमो। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जिल्ला बेंगिरि आरो उफ्रा लोगो जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमो। सेकेंड इंडिया ओपन इंटरनेशनल बक्सिंग टुर्नामेन्टआव जमुना बर'आ सनानि मेडेलखौ मोननो हायो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। उत्तर प्रदेशनि आमेठी लकसभा बियाबाव बीजेपीनि बिजाथि स्मृति ईरानीआ राहुल गांधीखौ फेजेनदों। उत्तर प्रदेशनि आमेठी लकसभा बियाबाव इन्डियन नेशनेल कांग्रेसनि आफादगिरि राहुल गांधीखौ फेजेननानै स्मृति ईरानीआ रेबगन्थि सोरजिबाय। स्मृति ईरानीआ गासै 4,68,514 भट मोननो हायो आरो आईएनसीनि बिजाथि थामहिनबा इन्डियन नेशनेल कांग्रेसनि आफादगिरि राहुल गांधीआ 4,13,394 भट मोननो हायो। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव देरहानायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो बीजेपीनि आफादगिरि अमित शाह बिथांमोना सिनियर दैदेनगिरि लाल कृष्ण आडवाणी आरो श्री मुरली मनोहर जोशी बिथांमोनखौ लोगो हमो। लोगो हमनाय बुब्लियाव बिथां मोदीआ फोरमायथियो दि बिथांमोन बादि गेदेर दैदेनगिरिफोरा बीजेपीखौ गोख्रों खालामलांनायनि थाखायसो 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ देरहानाया जाथावना जादों। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जिल्ला बेंगिरि आरो उफ्रा लोगो जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमो। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि जनकलाल बसुमतारी, मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी, बिजनी जिल्ला बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि बानेकान्त गयारी आरो लोगो नेहाथारि कैलाश दैमारीजों लोगोसे मन्चनि गुबुन गुबुन मावथियारि दैदेनगिरि बिथांमोना लोगो हमो। जिल्ला बेंगिरि आरो उफ्रा लोगो जिल्ला बेंगिरि के ब्रह्म बिथांमोनखौ लोगो हमनानै एनआरसीआव मुं गाखोनाय माखासे सन्देहगोनां नोगोरारिफोरखौ अजद होनाय आरो अजद होग्रा बायदिनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायो। बेनि अनगायैबो दासान्दि साननैसो आगोलाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरा मुं थिसननो थाखाय थि समाव ट्राइबेल सार्टिफिकेट मोनि आरो हानि खाजोना होनायनि रसिदखौ लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय एबा होयैनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। बे बुब्लियाव जिल्ला बेंगिरिया सम मथे ट्राइबेल सार्टिफिकेट होनायाव इलेक्शननि भट साननायनि थाखाय खायसेनिया गोबाव जादोंब्लाबो फैगौ सप्तानिफ्राय जेसे हागौ थाबै होनायनि राहा लानाय जासिगोन होननानै फोरमायबावो। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सेकेंड इंडिया ओपन इंटरनेशनल बक्सिंग टुर्नामेन्टआव जमुना बर'आ गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों सनानि मेडेलखौ मोननो हायो। गुवाहाटीआव खुंजानाय टुर्नामेन्टआव जमुना बर'आ 54 किल'ग्रामनि केटेगरियाव गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहानो हायो। बे देरहासार जानो हानाया नखरनि गोजोननायजों लोगोसे बर' हारिनि देरहासारनाय लाबोनो हादों। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।